दिनै चिरां डिस्ट्रिक्टनि कामानदाङायाव दिनै नैबे HPCLनि 550 करोड़नि मोनसे गिदिरथार इन्डास्ट्रि बेवहाय गायसननाय जादों। बेवहाय थाव आरो लुब्रिकेन्ट होनना बुङो, बेजों लोगोसे LPG गेस बेवहाय बटलिं खालामनाय जागोन। ट्रेनजों फैनानै बेनिफ्राय ट्राकजों गुबुन गुबुन डिपोआव थांगोन। दा बे इन्डास्ट्रिखौ गोबां बोसोरनि उनाव जोङो मोननो हादों। जोंनियाव मोननैल' इन्डास्ट्रि दङमोन गोबां बोसोर सिगाङावनो गायसनजानाय BRPL आरो NTPC। दा गोदानै BTR ओनसोलाव गोजोन थासारि फैनायनि उनाव जोङो बे कामानदाङायाव बे गिदिरथार इन्डास्ट्रिखौ मोननो हादों। बेजों जोंनि रांखान्थि जौगानायाव जथेस्थ' हेल्प जागोन होननानै आं मिजिंथिदों आरो खाथि खालानि ओनसोला डेभेलप जागोन। लोगोसे बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बायदिसिना बेफार फालांगि खालामनाय, बेवहाय जिखिनि मानसिफोर फैगोन बिथांमोननि थाखाय हटेल होनाय, गोबां रोखोमनि खामानि बेवहाय साइड बाय साइड मानसिफ्रा मोनगोन आरो लोगोसे जायफोरा इलिजिबल स्किल बिथांमोना बेवहाय साख्रि बाख्रि मोननो हागोन। दा बेबायदि गोबां सुबिदाया बेवहाय लासै लासैनो फैगोन। दा बिनि थाखायनो आङो भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथां, हम मिनिस्टार अमित शाह बिथां, आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों लोगोसे HPCL आरो पेट्रलियाम मिनिस्टार रमेश चौधरी बिथांनो आङो रोजा रोजा साबायखर बावो। आरो बिनि उनाव गोबां इन्डास्ट्रि जोंनियाव फैबावगोन। जि मोनसे जोंहा BRPL दङमोन बेबो 2.7 मिलियननिफ्राय 5 मिलियन सिम बियो माने थाव बरननो हानाय केपासिटिसिम बेखौ जौगाहोनो नागिरदों। बेवहायबो जोंहा गोबां लाब जागोन। आरो बेजों लोगोसे भारत पेट्रलियामनिबो आरोबाव मोनसे बेबायदिनो डिपो गायसननो थाखाय प्रप'जेल फैगासिनो दङ। दा बेखौबो जोङो बबेबा मोनसे जायगायाव गायसनगोन, अब्लासो जोंनि ओनसोलनि जौगानाया एसे स्पिड आप जागोन। बेयो अलरेडि 300 बिगानि बांसिन हा जों होनाय जाबाय। बिथांमोननो 1000 बिगा दङ। बिनि सायाव माखासे सार्भे खालामबाय थानाय जादों आरो सार्भेया जोबनाय लोगो लोगो बे गासैबो हाखौ बिथांमोननो जोङो होगोन आरो अब्लानो बियो एक्सपानसन जागोन आरो रोजा रोजा सुबुङा बेवहाय खामानि मोनगोन, साख्रि बाख्रि मोनगोन, बे सुबिदाफ्रा फैगोन। नाथाय जोङो HPCL जोंबो मोनसे MOU साइन खालामनो थाखाय रेडि खालामदों। मानोना बे ओनसोलनि बायदिसिना जौगानायाव जाहाथे बिथांमोना खामानि मावो बेनि थाखाय, आरो IOCL जोंबो माखासे जोङो MOU साइन खालामनो थाखाय आवगायलांगासिनो दङ। আমি जितु चिंता करिছো जे बङाइगाव रिफाइनारी जितु आसिले आरो यार पिছত जितु सालाकाटी आमार रिवाइव करा हल, यार बहुत दिन आमार यात कोनो बिग बा मिडियाम तेनेकुआ मेगा बा मिडियाम इन्डास्ट्री आमार अঞ্চলত आहा नासिले। तो 2020 सনত शांति चुक्ति करार पिছত बडोलेण्डखन जे स्थायी शांति आहि गल, यारे एटा डाঙर उदाहरण जी HPCLर निचिना भारतबर्षर এটা ডাঙৰ সংস্থাই আজি ইয়াত আহি আমাৰ কামাৰডাঙ্গাত এটা ইণ্ডাষ্ট্ৰি স্থাপন কৰিছে। এইটোৱে ডাঙৰ উদাহৰণ যে আজি এই অঞ্চলত পইচা খৰচ কৰিলে, ইনভেষ্ট কৰিলে তেখেতসকলে যে বিজনেছ কৰিব পাৰিব, তেখেতসকলৰ যে লাভ হ'ব, এই সিকিউৰিটিৰ কথাটো তেখেতসকলে ভাবিব পাৰিলে এইটো এটা ডাঙৰ কথা। আৰু আমাৰ কাৰণে ভালটো হ'ল কি এই ইণ্ডাষ্ট্ৰি হৈ যোৱাৰ পিছত ইয়াৰ আশে পাশে ৰাস্তা ঘাট চব উন্নত হ'ব আৰু লগতে ওচৰৰ যিবিলাক আমাৰ যিখিনি আমাৰ বিভিন্ন কোৱালিফাইড আমাৰ ল'ৰা ছোৱালীসকল আছে, ইউথবিলাক আছে, তেখেতসকলে বিভিন্ন কামত এমপ্লয়মেণ্ট পাব আৰু সাইড বাই সাইড বিভিন্ন এনচেলাৰী কাম হ'ব। ইয়াৰ পৰা ডিপোৰ পৰা তেল যাব, ট্ৰাকবিলাক যাব, ইয়াত দোকান পোহাৰ ডেভেলপ হ'ব। চ' বহুতখিনি ডেভেলপমেণ্ট ইয়াত আহি যাব। তো সেইকাৰণে আজি BTR বাকী হৈ আমি সকলো আনন্দিত হৈছোঁ। আৰু এনেকুৱা ইণ্ডাষ্ট্ৰি আৰু 2-3টা যদি আমাৰ অঞ্চলত আহে তেনেহ'লে এমপ্লয়মেণ্টটো বহুত বেছি বাঢ়ি যাব। আমাৰ ল'ৰা ছোৱালীবিলাকে হাজিৰা কৰিবলৈ গুজৰাট, হাৰিয়ানা বা বাহিৰত যাব নালাগিব, আমাৰ অঞ্চলতে কাম কৰি পেলাই থাকিব পাৰিব, এমপ্লয়মেণ্ট পাব পাৰিব। আজিৰ সময়ত মই ভাৰতৰ প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়া, ভাৰতৰ গৃহমন্ত্ৰী ডাঙৰীয়া, অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া আৰু পেট্ৰলিয়াম মন্ত্ৰী ৰামেশ্বৰ তেলী ডাঙৰীয়াক ধন্যবাদ জনাওঁ যে তেখেতসকলৰ ইচ্ছাৰ কাৰণে আজি এনেকুৱা এটা ডাঙৰ ইণ্ডাষ্ট্ৰি বহুত দিনৰ মূৰত আমাৰ BTRত পাবলৈ সক্ষম হৈছোঁ। আৰু BTRবাসী ৰাইজক মই কংগ্ৰেচুলেশ্যন জনাইছোঁ যে সকলোক সহযোগ কৰাৰ কাৰণে এইটো হ'বলৈ পালে। মই চিৰাংবাসীক মই ধন্যবাদ জনাইছোঁ, কামাৰডাঙ্গাবাসীক ধন্যবাদ জনাইছোঁ সকলোক সহযোগ কৰাৰ কাৰণে। আজি আমাৰ এই ইণ্ডাষ্ট্ৰি ভূমি পূজন হৈ গ'ল। ইয়াৰ পিছত নিৰ্মাণৰ কাৰ্য বহুত স্পীডত হ'ব। আমি আশা ৰাখিছোঁ 2 বছৰত কমপ্লিট নহ'লেও 3 বছৰত এই ইণ্ডাষ্ট্ৰিটো অপাৰেট হ'ব কমপ্লিটলি, মানে এটা প্ৰচলন অৱস্থাত আহি যাব।